Dhalai khano khakhamma singsa chini ojora जों दिनै बेंगालुरनि मांखुथि सखपाइखा जोंनि Lt.Renal नि पहिलानो जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बिसेस खालायै जोंनि बेंगालुराव जे दंनाय जोंनि बेंगालुर Tiprasa टीम रकनो खायख्लाया हामबाय होननानै बुंसुंगो बरक आं Kwthui हर थानिओ बरकनि बुसुक जरातै बरक कष्ट मा खायलायका 22 तारिखनि हरनि सिमी बरक खपुं सापुं थुया जाया खायलायै बिसेस खालायै Tripura People Foundation नि डाइरेक्टर मिस्टर दिनेश देबबर्मा ताई Tripura People Foundation नि प्रेसिडेंट जन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट प्रांतुष देबबर्मा बरकनो बेलाय खाना पाइफ्लाया हामबाय मारुओ ताई बरकनि joto all टीम न बरकनो खाकसंमा ताई चिबा याफारो बरक आसुक सेक्रिफाइस खालायै जोंनि साजलानि मांखुथिनो दिनै अर सफायनो माने बागै जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बरकनो हामबाय याफारो ताई दाबो खायनो हाय नक नुखुंनि दिगि जों थांलायनाय पाराओ कमलपुर दिगिओ जों लामलिलायनाय बुमा बुफा बिनि बुफायाव सफायजाक बजराव जोंबाय ताई बिनि यं तयरकनि बिनि दादा सं दाखौ बुखरक बेबो सफायजाक जों दाबो मांखुथिनो लांगै कमलपुरनि दिगे थांलायनाय लामलिनाय बिनि नगत लांगै मांखुथि याफारनाय नकनि खामजाक बुमा बुफानो जों कक सानानि मतन जोंनि खुक्सलायो अमहाय बासा करै आबुनि बागैनो joto tiprasarokno सतर्क तंनानि बागै सुस्थ तंनानि बागै शान्ति तंनानि बागै कबोमुं कायसानो आनि दिनानि मुचुंगो जों खातार हास्तेओ थाङै सामुं खालायफानो चिनि जे Tripura People Foundation नि टीम रकबाय सब समयनो कुरुंगै आपत बिपत जों मा तंलायनाय कायसा ताय कायसा बाय जों सेबा चुरु मानानि थाका हिनकाय कायसा ताय कायसानो सेबा चुरु रिनानिबो जों सुरुंलायनानै नांनाय आबुना आनि दिनैनि मेसेज आसुकनो हामबाय।